थारैनो बेखौ सानदोंब्ला बेबायदिनो खालाममारोब्ला बेथ' जोबोद बाख्नायथावबा आं साबायखर जासिगोन। नाथाय राजखान्थिहा बयहाबो मोनफा मोनफा गावहानो थांखि आरो नोजोरफोर थायो। दा बेयाव जोंनि उद्देश्यआ जुदि सार्भ जायाबा, नोङो एलायन्सनि मुङाव एलायन्सल' जुदि जायोब्ला, बियो बे गनायथाव जाया। बेनिखायनो जोंहा मोनसे टारगेट दङ जे नैबे टारगेटआ जायोबा जोङो लोगोसेयैनो थानो हायो। आरो जोङो बे नङा जे इउपिपिएल दोलोआ जोङो बेबायदि। जोंनाव मोननै राजखान्थि हान्जा दं आथिखालाव, बिपिएफ आरो इउपिपिएल। बिनि गोरोबनानै खामानि मावनायनि जोङो मालाबाबो हेंथा नङा। नाथाय राजखान्थि दोलो, रेजिस्टार्ड पार्टि, रिकगनाइज पार्टि, बे पार्टिखौ जोङो लांनांगौ। आरो लांनांगौआव एलायन्सनि मुङाव जास्ट एलायन्सल' जानानै बिनि सिट शेयारिंफ्रा जुदि मोजां जायाबा, बे मालाबाबो गनायथाव जाया। बेनिखायनो जोङो नायबाय थादों आरो खोब खम समनि गेजेराव निस्सय जों जोंनि स्टेन्डखौ क्लियार खालामगोन। जुदि जोंनि साननाय बायदि जुदि जायोबाथ' बाथ्राया बुंनांगौ गैलिया। जायाबा खिन्थु जोंहाबो मोनसे स्टेन्ड थायो। बे स्टेन्डखौ जोङो हयथ' खोब खम समनि गेजेरावनो क्लियार खालामगोन। टिकेटनि बेलायाव माबायदि सिन्था खालामनो होनाय जागोन? केन्डिडेटनि बेलायाव सिङाव। अलरेडि जोंना आफादगिरि बिथाङा बुंखाबायानो जे नैबे एलायन्सफ्रा जुदि गनायथाव जायोबाथ' जाबायसै, जायाबा जोंहाबो मोनसे टारगेट दङ। आरो এইबाराव जोङो काउन्सिलर नङा, काउन्सिलनि बायजोआवबो जोङो टिकेट होनायनि खोथा, केन्डिडेट फसंनायनि खोथा जोङो सिन्था खालामदों।